सेरसे सेरनै सेरथाम लागाव दे जाद' फिस्लाबा जांबा जाद' वाइ जु आयौ ओइ या हा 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 थाइबें दोमैलु दोमैलु जोबोद बरिया जादों बोथोरा बेफोरबायदि दोमैलु जाबाय थाबा गोसोखौ बिराद गोजोननाय मोनलायो आरोखि खाखांबाय माने आंसो ब्लग लालागासिनो मामि मामिया खाहैगासिनो दङ आंबो खानो थांसै खुलुमबाय फिन खेबसे राबावल' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङै दङ आं मोजाङैनो दङ दा बारियाव एसे बाबा गायनाय मैगंफोरखौ एसे खानानै हाथायाव हरफानो नागिरबाय एसे हेल्प खालामफानो नागिरबाय मावाबा रायबाय थायो नालाय ओंखायनो आंबो सिखारनानै ओंखारबोबाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो मामिया खागासिनो दङ मैगंखौ आंबो थांगासिनो दङ बारिसिम नोंथांमोनहाबो नायलांबाय था आरो दा मैगं खाखांनानै जों लिसु खागोन लिसु खानायखौबो दिन्थिगोन लिसुआबो फिसा फिनला फिफां फिसा फिसा फिफांफोरनाबो थाइजोबना दङ ओमफ्राय बेखौ जोङो खुन्थुमगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय ओइलाय आइया खागासिनो दं हा मा गिदिर गिदिरखौ खानोसै भिन्दियाथ' खाजायाखैदां बेखौबो हानांगौ दै हाबना दंजोबथारो माथो नै इदिखौसो खानांगौ जाहैदों बारा गोरलै गोरलैया नाङानो बेनिखायनो इदिखौसो खानोसै आरोखि जागासिनो दं आयौ नै बाबायाव खाफैबाय बेखौ मा होनो बेखौ लेडिस फिंगार मा मानलाजोबफ्रा आखाइ गोलाव गस्ला गानबासो भिन्दि खानायाव सेस जोजाजोबगोन नों दा आङो ओइ माबा मा होनो लिसु खायनोसै लिसु खायनो होदो बारिनिखौ बाबाया मना लाखाबाय नै आयौ हाबाब खादा लालायनानै थांदों मालाय थाइबें नैजा खाजायोना नै थाइसे खाबाय मोनथामजों सेरसे जानाय खानांगौ जाहैदों लागाव मामि आयु नाहरलायो आयौ बाबायाव खागासिनो आं नुलायलाङालै फिसा फिसाखौ खाबा लस जायो जाहैदों बिराद गिदिर गिदिर थायो जाहैदों बे थाइबेंआ थाइनै खाबाय आं दा आयाव बाबानो हैनि र' बैसां बानायबा मोजांसिन जाया बे थांखु जादों नै थांखु या हा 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 थाइबें सान्दुं दुंबासो बरिया जागौमोन अबे है माथो फिसासो बिलाय बै बे सेवबायसोना सेवबाय गारनांगोन सेवखागोन ओइ नैयाव दङ थाइनै बारा लांजायालै बे हाथायाव नायाबो जालायो अखा हाबायना एकदम नै एम्फौ जाजोब्बाय अबेबा अबेबा ओइ दे है थोबायलै हा बिराद नाङो नामा हा नांमारो बुधबार हाथायाव
बारदो लांनाय आयौ सोर ए आदा बिसु मोना सेरबाल लाङो खेबना हरनां र' नै मामियाबो बिदि खागासिनो दंथारो आयौ मालाय थाइबें फिथाइ नागिरगासिनो ओइ नै जा गिदिर ओइ नै ओइलाय लागाव अखाया हाफिनसिगोनलै अखा लिसु खाहैनोसैलै जाय आयो बियौ ए आंना सेन्देला बैयाव दंमोनलै खुन्थुम नांगौसो लिसुआबो बिफां फिसा फिसायावनो थायलाजोबना दङ गिदिर बिफांनिखौ फानहैजोब्बाय दा खुन्थुमनानै लांसिगोन सेन्देल गानबायलै नै सेन्देल खुनानै दोनदोंमोन आं दोमैलु दोमैलु जोबोद बरिया जादों बोथोरा बेफोरबायदि दोमैलु जाबाय थाबा गोसोखौ बिराद गोजोननाय मोनलायो आरोखि अब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ दिनैनिफ्राय ब्लगखौ एसे जागायनो नामा सानदों आङो माने ब्लगखौनो लाबोनायानो जाया मेरला लाबोनो सानबाय थायो ब्लगानो लाबोनाय जाया हनै गायदेया लिसु खागासिनो दङ मोनहायानो बिफांखौनो मोनहैया फिथाइखौ मोनहैया नै आयै खाखांबायानो माने आंसो ब्लग लालागासिनो नै या बेखौ ओरै खानांगौ ओरै जानांगौ नै ओरैजाय नै ए गेसावसो बुरजा बेखौनो गोखै होनना बुंबाय थायो नोंसोरो बेखौ ओरै खनसेनो ओरैजाय बसनांगौब्रा ओरैजाय लेमदोबलायना थायो आं गुसुं गुसुंसो माबादों नै गोदै गोदै बेखौ बिराद गोथाव जागोन बायदि मोनबाय आं ए लिच्ची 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 बिले नै कितना के चाहिए बिले गेसाव दं नै गेसावखौ गारखानांगौ गेसावखौ जाहोनो नाङा मानसिफोरनो ओरैनो फैसा लाग्रानो जाया मोजां मोजां बुस्थु फाननांगौ नैबे गेसाव गारखाबाय आं नैखौ दा जागोन नालाय ओंखायनो बेयाव दोनफिनबाय दोमैलुसोलै बारा लांजाया दिनै बारा लांजाथारा जाबायलै खादासो जायाखै जानो बैयाव जाग्रा फिथाइखौ जायो जा मानसिफ्रा जानायालाय खानोनो मोनफेराखैमोनदां दा नोङो एबारसो फार्स्ट ओइलाय सिरि होजोब्बाय दा बरिया ए लेच्ची बिले बैग्रि नै हा होनांगौ बेखौ सान्दुं दुंबा जासुलि है गेसावसो जानांला हरदो आं जानोसै अखा हानायावलाय बहा गोदै जानो जाखो बैयो दिसिना बैयो दिसिना होनदां होमब्रा फिसाजादब्रा लकेल बेखौ जाया मानसिफ्रा बेखौसो जायो माने साइजखौ मोजां नुनानै जायो खिन्थु गोथाव नङा जानायाव गोथाव मोना बैयो लकेल ओमफ्रायो थाब गोमोन नुयो आरो खिन्थु बे गोथाव जानो फसायो आरो फसायबा मा जानो थावा आरो बैखौ आरो गोजा नुयो नालाय बेखौ आरो पसन्द खाला
चलो फैदो मा र' बिनि ना दुन्दिया उसुखौ लagi बोराय मा बेखौ खाबावनांगौ मा सेखे लाबो गैलानो बा नों खाखाजोबखाबाय गैला जों फैगोन होननानै आन्दायोबा राखोनि स्कुलफोराव बिलाइखौ हानो खाख्लौ होनो ना जोगोनार होनो बेखौ बै थिखो मैखोमा खाख्लौ फिथाइ जोगोनार बेखौनो खाख्लौ होनो मा मानलाखौरा नायनो रोङासो सोलांबाय गैलालै नोंनि साना बिदिनोखा नै एन्जरा नांनानै थैना थाना नुवाखै नै मोनाबाय मोनामबायलै जानोबो लिसु खाहैनोसै थेफ्ला खाहैनोसै फिथाइ गैलालै बाबाया नागिरखांखाबाय एन्जरा नांमारदोंमोन आरो मासे मोनजाबाय आरो सेवहोबायसो बे खाबा सानानै बावगारबाय बे नायफैनो संलायो न' प्रब्लेम जाबाथाय बावगारबाय Understand what it says? Oke, what it says. Syukuralagi borai sindo be जिंखाया खानोसै सिखा दंगायो नै नै बे जाला बेखौ हालाय सेखे अखा नैबे थाइसेखौबो खाखादोलै बोरायखाबाय अखा हाबायलै नै अबेसोनो आइया या अके साइकेलाव लाखानोसै साइकेलाव फिटिं होखाबाय ओइ लायाव दोनबाय आयौ फिसाखौ खाबाय है अखा हाबाय फैदो या बेखौ खादायाव लानोसै नामा दा मनायाव लानोसैब्रा या आस्ते ब दरजा फांनायनि खालाया आं अखा हाबायलै अखा हाबाय आयौ सोजोब्बाय अमा मोसौआ गिलायदों आदा थांनानै न' थांनानै लिसु खानांगौ लिसु थफ्ला खानानै हाथायाव थिनहरगोन आयौ गिलटार खादाखौ बिदि लाबा बोरै नुयो बबेयो मा बुस्थु जाम्बुआ बेखौ गुफुरसो होनो अमा सान्दुं दुंबासो नाङोलै बांगालफोरा जायो जाहैदों बर'फोरा जाया जाहैदों आंनाथ' हमनायानो जायाखै नै हमनोनो रोंखायाबा हमथामदो हमनोनो रोङा नालाय बेखौ खादो बारता 10 थाखा खरै मुथा खालामना 20 थाखा खालामखा खानानै लाबोजोबबाय बेयाव दङ नै जिंखा दङ थाइबें दङ खाख्लौ दङ जोगोनार बिजौ बेयाव दङ थाइबेंआ बै सिङाव भिन्दिबो दं ओमफ्राय नैबे नै लेचु माने लिचि नै सिङाव दंजोबो बिलाइखौ खानांगोनलै मिथिबाय ना 50 थाखानि मुथा बानायबाय आं जाम्बु गुफुर फिथाइ नै सोरजियाबो जाबाय नों जादों
जादों ayo ya dे जाद' आम दं आंदो सोद' इखौ आप द्रोम दे जाद' फिस्लाबा जांबा जाद' जांबा जाद' या जाद' नै इयाव नाय इयाव जायालै मानो गारजोबखो इबो मोजांसोथ' केजि बेसां नैबे iyo 40 मोनबावो लेस्रा खा मुथा खालायखौ मुथा खानांगौ ना खानाङा सयमाया ओइ नांलायालै डाइरेक्ट सोना लांदो मोसाद दे रायलायद' आगाव दे मोसाद' दोनसै नायदो नै मेगना फिसा जालायदों हा सेरसे सेरनै सेरथाम लागाव प्लास्टिकआव सोखाबाय होमबा नों रेडिनो जालाबायो फिटिं एसे मोसा दं बना बस्थासेखा नै मनासे लांसिगोन हाथायाव मा लाव मा बुस्थु बे ए नङाबा दागो जायोना